सिखावफोरा ट्रेनाव सिनाय मोनै सुबुंफोरजों जाग्रा आदाराव फेग्रा मुवा गलायनानै दौना सानै आइजोफोरनिफ्राय 2 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोर लुथिदों। बे जाथाया उजानि मुवा कंचनजंगा एक्सप्रेस ट्रेनाव जादोंमोन। पारुल बिश्वास आरो बिनि फिसाजो अर्पणा बिश्वासआ बृहस्पतिबारखालि साननि समाव सोनाब बेंगलनि सियालदह रेलवे स्टेशननिफ्राय कंचनजंगा एक्सप्रेस ट्रेनजों त्रिपुरासिम दावबायनायखौ जागायदोंमोन। सानै आइजोफोरजों लोगोसे गुबुन सासे सिनाय मोनै दावबायारिबो दंमोन, जाय ट्रेनजों दावबायगासिनो दंमोन। सानै आइजोनिफ्राय गोदोनायाव गाननाय सनानि चेन, खोमायाव गाननाय सना, आखायाव गाननाय सना बायदि बायदि बेसादखौ खेवनानै खावनायसै सिखावफोरा। ¿Qué número todo ti? Hame to luti liya. Ganjo, 8 plus 2. ফ্রুটি তো কাই দিছিল ফ্রুটি কে দিছিল? ফ্রুটি ফ্রুটি আমি কিনেছিলাম। তুমি কিনেছিলে? কি মিশিয়েছিলে ফ্রুটিতে? কিছু মিশানো হয়নি। কত কত দিয়ে কিনেছিলে? হ্যাঁ 60 টাকা দিয়ে কিনেছিলাম। গাড়ি এসে স্যার ro gurus bitu sabi are bola gala bitu Man to ko to khabu ar dari ko sa